थंग्रं बेदेगा प्रथम ने फास्ट टाइम जे याप्रि रे माने नों बमा हाइमा दं थंग्रं बेदेगा खोटालियां आंनि एक्सपीरियंस पॉलिटिक्स बाय 5-6 बोसोर दङ बट फील्ड ऑफ ग्राउंड फॉर द फर्स्ट टाइम इन दिस ईयर आं फायो खाखायो आं गोवाग्रानि कैंडिडेट इंगै फाया बिनि मेसेंजर इंगै फायो चिनी बरफ चिनी तिप्रासारक थानसानो भोट दोआनो चेंज नो भोट दोआनो तिप्रानो भोट दोआनो बुसुक जरा आसा दं जे कन्स्टिट्युएन्सि खोप्लायंनाय होनाय नों जों 100% खोप्लायंनाय होनाय आसा थायो बिकज दाबो जतन सि दङ रिजनल पार्टी नो खायसा तिप्रा हो चिनी तिप्रा मथा नेशनल पार्टी बैकमन खायगा नेशनल पार्टी बाय बैकमन बित्रे खायजाका बार खायजाका आईपीएफटी खायजाका ताई आगि तंनाय प्रिवियस आबरबो खायजाका दाबो आसा खायो ताई जों खायजाग्ला गोवाग्रानि बेनार